खुलुमबाय आं दिपेन चन्द्र बर' आं दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। खन्थाइखौ सुजुदों क'क्राझारनि सासे लाइमोन लिरगिरि बेलारोम बसुमतारिया। खन्थाइनि मुङानो जाबाय मा रावजों। बबे सोदोबजों मा रावजों फोरमायबावनो आं आंनि गोरबो सिंनि दाहाखौ। सोरनि सिगाङाव बुंगोन, सोर खोनासंगोन, खुगा दंब्लाबो बुंनो सानब्लाबो बबा आं जाना थालांबाय। मिनियो आंबो नाथाय गोसो सिङाव मिनिग्लाबना आं दिन्थिनो हाया। गाबो आंबो गोरबो सिङाव हब्रा हब्रा आं गाबनो हाया। नाथाय ओंथिया मा? बेखौ फोरमायगोन आं बबे रावजों। मिजिंजों आं लाजि फोनांजानाय, गोरबोजों आं बुग्लि जानाय, सिमाङा आंखौ बजबबाय, हास्थायनाया लामा ससेनिफ्राय थांफिनबाय। फोरमायस'नो हायै दुखु आरो दावदाबजों जुजि जुजि आं दिनै थांखिसिम सहैनो हायाखैसै। गोनां जानाय आं सुफुंना लानो हायासै। अब्ला फोरमायगोन आं माबोरै, मा रावजों बै आंनि जारिमिननि बाथ्राखौ। बे खन्थाइया सानसेयारि बड'सा खौरांलाइनि 29 जुलाइनि बिसानाव सेबखांजादों। गोजोन्थों।